কিন্তু বাস্তৱত NLFB সারেন্ডার হওয়া নাই दानि समाव बिथाङा गुलि अरनो मोनदोंना मोनाखै गुलिखौ अरखायाखै मोनाखै एकदम रोखा नों नुखादों रोखाखा जुं दङ बेयाव बारग' NDFB बिआर फेरेंगा बिथाङा थारैनो ट्रेनिं मोनै NDFB बियो सैथो दा बियो माबोरै सैथो आरो बेखौ जोङो माबोरै मिन्थिनो हाखो होननानै बुङोब्ला आदा अफ्रि दैमारिनि चेनेलनि गेजेरजों जोङो बेखौ मिथिनो मोनबाय ससियेल मिडियायाव गोबां गोसारबाय दा बिनिनो मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि खाथियाव लाना फैदों आरो गुबुन मोनसे आपडेट दङ गुबुन मोनसे आपडेटआ जाहैबाय NLFB आफादखौ माने जोबस्रांबाय फोजोबस्रांबाय NLFB आफाद गैलिया होननानै गोबांथार खौरां बिजोंफ्राव फोसावजानाय जादोंमोन नाथाय बेफोर गासैबो खौराङा नंखाय दा बेबो फोरमान जाबाय मानोना NLFBनि गोबांथार नंगुबै दैदेनगिरि बिथांमोना खौरांगिरि मेल खुंनानै NLFB आफादा दासिमबो थांनानै दं NLFB आफादा सारेन्डार जायाखै NLFBनि नियम नितिखौ मानिनो हायैनि सासे दैदेनगिरिखौ एरख'नाय जादोंमोन बै दैदेनगिरि बिथाङासो सानैसो बा कयेकजन सेंग्राफोरखौ लानानै आसाम सरकार बा भारत सरकारनि खाथियाव सारेन्डार जादों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों अब्ला नायलांदिनि बिथांमोना मा फोरमायखो गिबियावनो जों नायदिनि बिआर फेरेंगा बिथाङा जे थारैनो सासे माने ट्रेनिं मोननाय NDFB नङा बिनि भिडिअखौ नायग्रोदिनि फेरेंगाया मा बेट्सनिमोन 40 बेट्सनि नों बेखौ A to Z मोनदोंना मोनदों जों कामानाव जों फैदोंमोन जों लांदों फेरेंगाखौ नोङो ट्रेनिं मोनदोंना मोनाखै फेरेंगाखौ जों खोनानो मोनदों ट्रेनिंखौ मोनाखै बियो थार ना मोनाखै थारलि मोनाखै सैथोखा जों लांदों बेयावबो जेनेरेल मिटिं जादों ओमफ्राय बे मास्टार होननानै बयबो सनमान होयो नालाय जों जेनेरेल मिटिंआव सौरायबाय बुराय मानसि ट्रेनिं होनाङा होनबाय नालाय ओमफ्राय जोंबो गनायबाय देलाय बे फोरोंगिरि सासेया नालाय फोरोंगिरिबालाय ट्रेनिं लायाबाबो जेबो नङा होननानै माने बयबो जोंनि बेसनि आरोना 35नि बेसनिया सौरानानै मिटिं खालामनानै माबा खालामबाय आरो जिहेतु लास्ट जेब्ला क्लोजिं सेरेमनि जायो अब्लानि समाव बिथाङा गुलि अरनो मोनदोंना मोनाखै गुलिखौ अरखायाखै मोनाखै एकदम रोखा नों नुखादों रोखाखा जुं दङ बेयाव बेसेबां म्यानमारनि ट्रेनिं लानाय दङ A to Z मिथिखायो नों बबे जायगानिफ्राय बेखौ लांनो मोना बे माबा तुलुनिफ्राय लांदों आच्छा म्यानमार खामोन बे म्यानमार बे बर्डारनिफ्राय लांदों बे जानानै थांबाय दानिया नायदिनि NLFB आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा NLFB आफादनि थांखि आरो NLFB आफादा दासिमबो मानो थांनानै दं आरो माब्लासिम थांनानै थागोन जे NLFB सारेन्डार हल NLFB आत्मসমर्पण কৰিলে বিভিন্ন মানে বাতৰি আমাৰ সামাজিক মাধ্যমত আমি দেখিবলৈ পাইছো কিন্তু বাস্তৱত NLFB সারেন্ডার হওয়া নাই NLFBৰ পৰা এজন লিডাৰ উপসভাপতি তেখেত বিবশ তেখেতক আমি আজি 6-7 মাহ ওপৰত 6-7 মাহৰ ওপৰত আমি আগত আমি তেখেতক বহিষ্কাৰ কৰা হৈছিল তেখেতে আমাৰ সংগঠনৰ কিছুমান সংবিধান ফলো কৰিব নোৱাৰাৰ কাৰণে তেখেতে নিজৰ মান সম্মানটো বজাই ৰাখিবৰ কাৰণে এই কেইজনমান নিজৰ ফেভাৰ লৰাকেইটাক লৈ নিজৰ ঘৰতে মানে শিবিৰ হিচাপে পাতি আছিল কিন্তু তেখেতে যোৱা খেক মুহূৰ্তত যোৱাকালি গুৱাহাটীত থকা এটা এই মহাদেৱ ইণ্টাৰনেশ্যনেল অডিটৰিয়াম হলত ফৰ্মেলি তেখেতে সাৰেন্ডাৰ হৈছেহি তেখেতে সাৰেন্ডাৰ হোৱাৰ পিছত 2 লাখ টকাকে গ্ৰহণ কৰিছে তো মই অনুৰোধ কৰিব খুজিছো তেখেতৰ লগত জনে যোৱাকালি আত্মসমৰ্পণ কৰিলে তেওঁলোকে যাহাতে এই 2 লাখ পইচাটো লৈ নিজৰ ভাল এটা কামত ইউজ কৰে এটো মই তেওঁলোকক কামনা কৰিছো কোনেবা বখ সাৰেন্ডাৰ কৰা দ্যাট মিন্স NLFB সাৰেন্ডাৰ কৰা এটো নহয় কোনেবা ব্যক্তিয়ে সাৰেন্ডাৰ কৰিবলৈ গৈছে কিন্তু NLFB সংগঠন হিচাপে আমি সাৰেন্ডাৰ কৰা নাই আৰু মই এটোৱে স্পষ্ট কৰি দিছো যে আজি এই মিডিয়াৰ থ্ৰুদি যে NLFBৰ সমস্যাটো যেতিয়ালৈকে সমাধান নহয় তেতিয়ালৈকে NLFB হিচাপে থাকিব আলোচনা যদি সরকারে আমাক আজি মাতে তেন্তে আমি আজিও যাম কালি মাতে কালিও যাম সরকারে যেতিয়াই মাতে তেতিয়াই আমি আলোচনা কৰিম বুলি আমি আশা কৰি আছো
बै समाव हारि उदांस्रिखौ लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिफ्राय बुंबोबाय थादों डिवाइड आसाम 50-50 नो बरलेण्ड नो रेस जानदेंगे राजलेंगे दिनै बैफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै गोबां जोंनि सा खोला सानजा सोनाब ओनसोलाव रायजो जानानै थानाय दुलाराय बर' हारिया आइ आफामोना दिनै बिखौ गथ' बायै बायै ओंखाम थफ्ला लायै लायै राजा लामायाव होबथादोंमोन रेल लामा होबथादोंमोन दिनै बै आलादा रायजोआ दिनैबो सुस्रांजायाखै दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि जि आन्दालन खालामनाय दिनै बैफोर ओरैनो दैयावसो थांदों दिनै NLFBआ ओरैनो जोनोम जायाखै किसुमान नैबे बर' रायजो राजानि जि गांनाय उखैनाय बैफोरखौ आबुं जानायखौ नुयैयाव दिनै NLFBआ बिग्रायखांनो गोनां जादों दिनै NLFBखौ सोर बेबायदि संग्राम खालामनो थिनदों दिनै जोंनि बर'नि बिफा होननानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जों बुङो दिनै बै समनिफ्रायनो बुंबाय थादों जांख्रिखां जांख्रिखां बर' रायजो राजा खौसे जा होननानै बुंबाय थादों आलादा रायजो नङाब्ला जों जिराया होननानै बुंबाय थादों थिग बेबायदिनो जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां साराबो बै समाव जिबायदि बाथ्रा बुंनानै जिबायदि आन्दालनजों जोंखौ गोदौग्लाबहोदोंमोन जोंखौ किसुमान बाथ्रा बुंनानै खोमोन थिया थिया खालामदोंमोन आरो बेबायदिनो जोंनि सिगांनि NDFBनि मानाव गेदेर बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारमोनाबो बेबायदिनो गोबां NDFBआव बोसोन आरो बिथोन होनानै गोबां बर' जोहोलावजोफोरखौ जिउ बाउसोम होबाय दिनै बै जिउ बाउसोमलांनायफोरनि आत्माया दिनै जोंनि गोसो गोरबोआवबो मालाबा गोसोआव सिखांफैयो बे हिसाबै जों बुंनो हायो जे बर'नि जि समायसाफोर बै समायसाफोरा सुस्रांजायागौ मानि जों NLFBआबो सरकारजों सावरायनायाव गोसो मोदोम जिउ होनानै बाहागो लागोन होननानै आं दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आं गुरैयै खावलायहरो बे ससे भिडिअखौ नायनानै निस्सय हमनो हाबाय NLFB आफादा दासिमबो गोथाङै दङ NLFB आफादा सारेन्डार जायाखै आरो NLFBनि सासे माने दैदेनगिरि बिथांखौ जेरैबायदि एक्सपेल खालामनाय जादोंमोन आफादनिफ्राय बिथाङाल' सारेन्डार जादों बे रोखा जाबाय गुबुन मोनसे खौराङा जाहैबाय BPF हान्जाया गाव हारसिङैनो फैगौ जिथु BTC इलेक्सन 2025नि बेयाव माबायदि सरकार दागोन बिनि खौरांखौ कच राजबंशी सेलनि आफादगिरि दीपंकर राजबंशी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों बिनिबो भिडिअ दं एसे नायदो ইয়াতে অকল জয়নিং কৰিব আহিছে সকলোৱে নতুনকৈ BPFত যোগদান কৰিছে আগৰ পৰা কোনেও ইয়াতে BPF নাই সকলোৱে নিজাববীয়াকৈ আৰু তেওঁলোকে বুজি পাইছে যে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই আমাৰ BTCখন ধ্বংস কৰিবলৈ লৈছে আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই BTCৰ কোনো উন্নতি কৰিব নোৱাৰে বুলি ৰাইজে বুজি পাইছে সেইকাৰণে আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ এনেকুৱা গুণ নাই যে তেখেতে BTC নিচিনা এটা কাউন্সিল চলাব বুলি সেইকাৰণে বহুত ৰাইজ আজি UPPLৰ পৰা বহুত আহিছে আপোনালোকে দেখা পাইছে BJPৰ পৰাও আহিছে কম্পিটিশ্যনত আহি আছে আৰু আপোনালোকক কৈছিলোঁ আপোনালোকে আৰু 2 মাহ ধৈৰ্য ধৰক চাব এই 2 মাহত UPPL হয়তো BTCত জিৰ' হৈ যাব নৱপ্ৰজন্মই কুৱেশ্যন কৰিব যে UPPL নামৰ এটা ৰাজনৈতিক দল BTCত আছিলে বুলি আৰু ৰাইজৰ বিপুল সঁহাৰি আৰু ৰাইজৰ লাগে BPF চৰকাৰ ৰাইজে কেতিয়াও UPPL খোজা নাই সেইকাৰণে বিগত ইলেকশ্যনত ৰাইজে আমাক 17টাকৈ সিট দিছে BPF চৰকাৰ গঠন কৰাৰ কাৰণে আৰু অনাগত ইলেকশ্যনত 2025 চনত আমি কোনো এলায়েন্স নালাগে আমি BPF দলে 40টা সমষ্টিতে জিকি কিনে আমাৰ BPF চৰকাৰ আমি গঠন কৰিম